बै खारबोनाय हिनजावलाय मा एसे गोसा गोसा खारबोखो सोर बेलाय? आयौ बाया, नोंथ' हिनजाव गोदानसोमोन, मानो बेफोरबायदि खारदों नोंलाय? हिनजाव गोदाना बेनो। होगोन लामाया। हगारनोथ' हागोन जोङो लामाखौ, नाथाय बेबायदि हराव आरो हाबायानो जोबाखै, नों माबोरै खारबोनो हाखो बेफोरबायदि? माबाफोर जादों नामा? आंनो हौवा गोदानखौनो नांला। आयौ मानोसै? नोंनाथ' हाबाया मैयासो जाथारदों, ओमफ्राय दिनै रिसेपसन नङा आरो? रिसेपसननि हरावसो बेफोरबायदि बुंनो मोनबाय। माथो बुंनो आइयो, हाबानि समावसो आंनि नामखौ बावगारनानै थायो। मालाय एक्स गार्लफ्रेन्डफोरनि नामखौसो लाबाय थायो। हौवायानो जाम्बादबसो, आं जाम्बादब हौवाजों बोरै रायजो जानो दे? आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङाहाय। बे हौवाजों रायजो जानांगौबा हां थोनो थोनो थांनानै थानाय बायदिसो जागोन आं। बेखौथ' बुजिखादों, हाबा जायैनि सिगांनो नोङो एक्सेप्ट खालामनाङामोन ना? एफा गिदिर हाबा होबाय, बे हाबा खालिसो खारनाया बोरैबा जायाखै आरो नोंना? उनाव गोनां जायोब्ला नोङो थफिरामजों रायलाय होनलाय नोङो थफिरामनिफ्राय गोजान जाबानो जाबायना? हरखाबनो हाबानिफ्राय खारनाया मोजां जायाखै खोमा? नों मा मिथिगौ? नों मा मिथिनो? आंसो मिथिदों दा जाम्बाबा हौवाजों रायजो जानायखौ साननानै। नोंहा इसिबां थफिरामखौ अननाय दङबा थफिरामजों नोंना हाबा जादो आइयो। आंलाय मानो थफिरामजों हाबा जानांगौ जाखो? नोंनि प्रब्लेमावलाय आंहालाय मानो बाहागो लानांगौ जाखो? बेबो हाबा बायदि सोमोन्दोआव आं मानो हाबनांगौ जाखो? हाबदो आइयो, आंनो थफिरामखौ नांला। थफिराम बायदि हौवाजों रायजो जानांगौबा आंहा गोजोननायानो थानाय नङा। एफा गोबावनिफ्राय थफिरामजों रायलायबोबाय, नों हाबानि समावसो नों थफिरामनि केरेक्टारखौ नुबाय आरो? आंबो मा सानदोंमोनथाय, आंनिनो गोरोन्थि दङ, आं थफिरामजों हाबाखौनो जानो नाङामोन। आंनो लामाया। आं हगारा, दिनैनि दिनाव नों खारखुमानो नाङा। नांगौ जायोब्ला नोङो थफिरामजों मोजां रायलाय होनलाय खारफिनबानो जाबाय। दिनै बेफोरबायदि खालामनाङा नोङो। हगार होदोंहाय, आं हाबा जाया होनबाय थफिरामजों। नोंनि हाबायाथ' मैया जानानै थांखांबाय माथो गिर्जायाव। दा नों बिदि होनबा जायाना? दाबो सम दङ ना नोङो थफिरामखौ गारफिननो थाखाय, नाथाय हाबानि समावसो मानो खारखुमानांगौ जाखो? रायजो राजाफोरा इसिबां रंजादों मादों, रायजो राजानि खोथाखौबो साननांगौ ना? रायजो राजानि खोथाखौ सानदों आइयो। थफिराम बायदि हौवाजों आंखौ हाबा जानोसो खोन्थायो मानसिफोरा। थफिरामादे माबायदि जाम्बा जाम्था, गावसोर थफिरामजों हाबा जाबासो मिन्थिगोन दा। आरो नों थफिराम बायदि हौवा मोनबासो मिन्थिगोन दा। दे बेफोरखौ बुजिबाय आं, जायखिजाया नोङो थफिरामजों मोजां रायलायनानै उनाव थांफिनबानो जाबायना। ओइ बादाले! आयौ बाया, हरै फैबायसो। दे जेबो नङा, मोजाङै रायलायना होगोन दे आं। ओइ बादाले! नों मानो आंखौ गारनानै खारबोखोब्रा? आंखौ बिदि आलाय सिलाय खालामनाङालै बादाले। नों जाम्बाबा मानसिखौ आं नायनो बाबाय। मा? आं जाम्बा? औ, नों जाम्बाथ' आइयो। हाबानि समावबो गावनि हिनजावनि नामखौ गोसोआव थायालासिनो एक्स गार्लफ्रेन्डफोरनि नामखौसो लानाया नोंना जाद्रायाखैथ'। आं निमाहा बियोलै। आं नोंनाव निमाहा बियो। अन्नानै आंखौ निमाहा होदो आरो आंजों थौफिनदो। आं हाबा जानायनि मजाखौनो लानो मोनाखै। आं नोंखौ बोरै थिनहरनो? ओइ थफिराम! दुम्पाव, नों मारना? औ, आंनि मुङाबो दुम्पाव। दुम्पाव, नोंखौ नुनानै बिराद मोजां मोनबायलै आं। गोसोखौ स्रां मोनबाय। ओइ, नों नोंनि हिनजावखौ फकास खालाम मिथिबाय? नोंनि हिनजावा नोंनि बेफोरबायदि केयारलेस आखलनि थाखाय नोंखौ गारनानै खारनो नागिरदों। नों आरो आंखौसो फकास होगासिनो दङ ना? गोरोन्थियावनो मिस्टेक। ओइ बादालि, आं नोंनि नामखौ बावगारलालै दिनैनिफ्राय। अन्नानै थौफिनदो ना बादालि, आंनि जिउनि अनजालि। नों जुदि थाङा होनबाबो ना, नोंखौ खानानैबाबो लांगोन आं। ओइ र', बेफोरबायदि नङा। खोथाफोरखौ मोजाङैसो रायलायनांगौ होनलायनांगौ। जायखिजाया थफिराम, नों हाबा जाबाय मिथिबाय? गावनि हिनजावाबो नोंनि मोनसे आधा बाहागो, माने नोंनि सोलेरनि। बेनिखायनो मालाबाबो डिसरेसपेक्ट खालामनाङा आरो बिनि नामफोरखौ बावगारनाङा मिथिबाय? जागोन दे, आं मालाबाबो बिनि नामखौ बावगारला। आं थाङा होमबाबो। बाप्पावै, मानोब्रा मानो? नोंखौ इसिबां अनो, इसिबां अननाय होगोन आरो हाबाखौबो आङो बेसेबां धुमधाम खालामबाय। आंनि हाबायाव बेसेबां गिदिर गिदिर मानसि फैदों, नाथाय रावबो मानसिफ्रा बेफोरबायदि गिदिर गिदिर मानसि लिंहराखै। दिनै आंनि हाबायाव बेसेबां गिदिर गिदिर मानसि फैदों, सेलिब्रिटि फैदों। बेफोर गासैबो नोंनि थाखाय खालामनानै होजोबदों आं। नोंखौलाय सोर गिदिर हाबा खालामनो होदों? ओइ थफिराम, नों मा खालामदों मा खालामाखै बेखौ हिसाब होबाय थानांला जाम्बालाय। बेखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला मोजां बुंनानै लानानै थां। थार मोजां मोनलायनायाव हिसाब खिथाब होलायबाय थानाङा। जागोन दे बादालि, आंनि जिउनि अनजालि। थौदो न'आव, गासैबो नोंखौ लानानै सिन्था जाजोब्बाय। थौदो, खारबाय थानाङा, आथिंनि हान्थुआ सायो। थौ, जोंबो थांखानो नागिरखादों। फावगालिया बिमाखौ लायनो नागिरदों। आच्छा दे, थौदो होमबालाय। बादालि, आं मानसिया एसे जाम्बा साइसलै। अन्नानै आंनि जाम्बा साइसखौ मोजां खालामनानै होदो आरो आंजों रुजु रुमु रायजो जादो। फैदो। आंखौ आखाइ हमनाङा, आं हारसिंनो थाबायनो हाखायो। बाप्पावै, मासे रागालै। दे, आं नोंनि उन थाबायगोन। आयौ, बे थफिरामा गोदो उन्दैयाव जेरैमोन दाबो इदिनो दंथारो माथो। बेनिखायनोथ' हिनजावा खारफिनदों आरो। हेलौ, हिनजाव गोदानखौ मोनबाय? दे मोजाङानो जाबाय। दे जोंबो बेवहायनो दङ। दा थांगोन र' दसे थानानै।
आच्छा बारु थाइबानि लारु बेसे किल'मिटार गोजान खारनायमोनलै हिनजाव गोदाना? बेफोरखौबो नांगौ नामाब्रा नोंनो? अमा राजा, नोंनि खुगाया बिराद बिस गोनांथारलै। आंनि खुगायालाय मा जालायखो? मा जालायखो? हिनजाव गोदानखौ खारगोन होनना बुंनाया दिनैनो खारनांगौ जाबायना? नों जि होनो बेनो जायो नामाब्रा? देलाय हायोबा सन्थला नों थाबनो माहाजोन जा होननानै बुंलाय। माथो माहाजोन जाबायगोन खोमा आङो। इसिबां लभियाना नों? फैसाखौलाय सोर लुगैयालै? सोर लुगैया फैसाखौ? माहाजोन जानो सोर लुगैया? गासिबो लुगैयो। खायसेया खस्थ' मावनानै माहाजोन जानो लुगैयो, खायसेया बरनाम बरसि जानानै माहाजोन जानो लुगैयो, खायसेया न'आव उन्दुनानै मबाइल थुयै थुयै कम्बल सिङाव थाखुमानानैनो माहाजोन जानो लुगैयो। अनेक रोखोमनि दङलै अमा राजा माहाजोन जानो लुगैनाया। आच्छा नोंलाय मा रोखोमनि माहाजोन जानो लुगैयो? मालायनि सा नामा? बिदि नङाब्रा, नोंनि खुगाया बिस गोनां ना, बेनिखायनो बुंदोंब्रा। नों जि होनो बियो जायो नालाय आंखौ माहाजोन जा होननानै बुंदोब्रा। साला गावनि बिनिफिट नागिरग्रा। नोंसोरो थाथ'लायदो नामा? आं थांनोसै। मानो थांनो? दासो जाफुहांदों लोंफुहांदों, बेवहायनो थाङो नामा? आंनो थांलायबो हायाखै। गाबोन अफिस दङलै भाइमोन। अफिसाव थांनानै भिडिअ एडिटिं खालामहैनांगौ आरो दा थांनानै आर्टिकेल बुथुमहैनांगौ। बेफोरनि बिराद खामानि दङलै। नों मा बुजिनो अमा राजा? आं जेबो बुजिया, जानो लोंनोल'सो बुजियो दा। जानो लोंनो बुजिनाया गाज्रि नङाब्रा। मानो होनोबा जिउआ मोनसेल', जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। आं थांनोसैलै, नोंसोर थाथ'दो। लोंब्रा जाब्रा, मानि एसे टेनसन लाबाय थायो? आंखौ जानो लोंनो बुंथारनाङालै। जानायाबा जिबायदि बुरखायगोन, जानाय लोंनायावबा फैसा गैयाबाबो होथ'लायगोन, जौ बायनायाव हेफाजाब होगोन, साना मुरि रानलायनानै जागोन, जौ लोङि मानसिफोरखौबो ब्रा ब्रा जौ लोंनो होगोन, बिराद थुलुंगा होगोन जौ लोंनो, सिगारेट सोबनो, सादा जानो, गय जानो। थिग बेबायदिनो जौ लोंनायाव जेरै थुलुंगा होयो, मानसिनि जिउआवबो केरियार दानायाव, खामानि मावनायाव जुदि बेफोरबायदि थुलुंगा होफायो, हेफाजाब होफायो, फैसा होथ'लायनानै होयो, अब्ला बेसे मोजां जागौमोन, नङा होमबा? नंगौथ' आरो। आं नंगौ खोथाखौनो बुंदोंब्रा। मानसिफोरा जेरै जौ लोंनायाव थुलुंगा होयो, जौ लोंनो खावलायो, लोगो लायो, केरियार दानायावबो बिदि थुलुंगा होनायमोनब्ला बेसे मानसिनानो दिमागाबो मोजां थासिगौमोन, गोसोआबो मोजां थासिगौमोन। नोंसोरजों रायलायबाय थालां, थांनोसै। बेसेराया न'खर संसारखौ लानानै बेहाबो बिराद टेनसनलै बंग्रमायाबो। नोंसोर सानै बेवहायनो थाथ'लै, आं हिनजाव गोदाना मा खबर एसे नायहैनि। आच्छा दे। अमा राजा, नोंनि खुगाया बिस गोनांमोन नामाहाय? हिनजाव गोदानखौ आं इसिबां थाबनो खारगोन सानथाराखैमोन। मा खुगाया बिस थालायनांगौ बेलाय? बे लजिक बाथ्रा खाब्रा। बे थफिरामनि हिनजावा खारगोनब्रा। दिनै खारदोंना, गाबोन समफोरनो खारगोन नायबाय था। बे फाग्लाजों सोर रायजो जानो? जाम्बा, नोंजों जेरै हांग्रि मोन्दिया रुजु रुमु रायजो जागासिनो, नुवाखै होनबा नों? आंसो हांग्रि मोन्दिजों रायजो जादोंब्रा। आंसो हांग्रि मोन्दिखौ अनदों, दोनदों, जाहोदों। गावनि हिनजावखौ बिदि बुंनाङा, मिथिबाय? नोंथ' दाबो जि गोसोखाङो सोमसोखौ। हांग्रि मोन्दिया खम दुखु मोनोहाय बे। मा राजा, खोनासं, फ्रियावनो गियान होनोसै आं नोंनिफ्राय। फैसा थाइसेबो लाला आङो गियान होनायाव। बाबु गैया, खोनासं। खोमाया जायगायाव दंखायो दे। होमबालाय आं खोन्थानोसै। नोंथ' सोमसोखौ दासिमबो गोसोखांबाय थायो नङा होमबा? नों सोमस्रिनि नंलाथ'। नों हास्थायबाबो सोमस्रिखौ मोनफिनखाला। आरो दाबायदियाव नों सोमस्रिजों रायजो जाबाबो नों गोजोन संसार रायजो जानो हाखानाय नंखाला। मानो होनोबा नोंहा हांग्रि मोन्दिजों मोनसे सोमोन्दो लाखाबाय। नोंसोरनि जिउआव एमाव राजा दङ, अफ्रि रानि दङ, आरो नोंसा दाउखा बेटा दङ। अब्ला नों बिसोरखौ गारनानै नों दाबायदियाव सोमस्रिखौ नोङो हाबा खालामोबाबो, सोमस्रियाबो नोंजों जाफिनोबा, खोथाया बुंदों आरोना आङो, नोंसोर सुगै रायजो जानो हानाय नङाथ'। आरो बै हौवाजों बै हिनजावजों हाबा जालायफिननाय मानसिफोरा ना, बिसोरनि संसारा गोजोन खुसि जाफिना। जाय मानसिया हौवा गारनानै खारदों, जाय मानसिया हिनजाव गारनानै खारदों ना, बिसोरनि रायजोआ मोजां जायाथ'। आच्छा। मोजां जायाथ' आरो। संसार जानायानो बुहुद खम मानसिनासो मोजां जायो। बाखि सब मानसिनानो बुलाय सुलाय दानलाय मालाय बेफोरबायदिनो थाङो। बिदिनो रायजो जानानै थांबाय मानसिफोरा। आच्छा, जियानो जादोला, नायनोसै मा जायो। मा नायनोसै मा जायो बेलाय? हांग्रि मोन्दिखौ अनहाय, आल्थु फाल्था खालामबाय थानाङा। नङाबा महिला पार्टि ज' थांनानै नोंखौ दख'नाजों खानानै फैगोन जों, माने बुनानै फैगोन। मा बेटा, मा मोनफैदों नोंलाय? हर जाबायलै आफा, मालायनि हाबायावनो हरसे हरसे थायो नामालाय? थुदो, आया दुखु खालामगासिनो, माने दुखु जागासिनो। अमा राजा, थांनो थां। थांगोनब्रा थांगोन।
आंग्रि मोनदियाथ' सामफ्रामबो दुखु जाबाय थायो बे दिनैल' जायाना बिदि होननानै नों आइखौ इगनर खालामनाङाब्रा आफा आइया सामफ्रामबो दुखु जादोंबा नों सामफ्रामबो मोजां खालाम बुरखाय माथो आइया दुखुखौनो जानो रोंनाय नङा खोमा उनाव बेनिखायनो दुखु जानायावनो खबर लालै आफा हामा आइयालाय दुखु जागासिनो नुबाय रायाखै बुवाखै दुखु जादोंनो ओइ अमा राजा थांनो थां आंबो थांनोसै आं नोंखौ दोनलांगोन होनदोंना है आहारजों थांनो हाखायो र' हिनजाव गोदानखौ नायनि एसे ओइ आफा थौदोलै नङा बिदि थाबाय थानाङा राबाय था रा दुखु जादोंनो ओमफाया नोंनि दुखुखौ मिथिखायोब्रा आफा बिदि फांफुं थानो समायालै आफा नोङो थु आफा थांसै न' था आया थाबायनो हागोन नालाय मानसियालाय आइला जामाला जालालै बिजों दाव आं बाना लांसै दे आंनि बिखुङाव फै जाला बायदि मोनबाय आं नोंखौ मा खल बेलाय हाबा सानखालिनो खारखुमा लांनाय मोजाङै मोजां फैफिनामोनब्ला पुलिसनावसो रिपर्ट हैनोसैमोन आं जेसेबां हाबानि खरसा थांदोंमोन गासैखौबो लाफिनजोबगौमोन जाबाय हिनजाव गोदाना एसे नार्भाससो जादोंमोन जाबाय दे बेफोरखौ बुंफिनबाय थानांला मानि बुंफिना बेलाय हाबा सानखालिनो खारखुमानाय हिनजाव गोदाना उनावहालागै खारखुमायालासिनो थागोन ओहो खारखुमाला बियो नोंलाय मा मिथिगौ बे खारखुमाया होननानै मानो खारखुमाया जानो बिनि आखलानो जायाबा बिनि बेफोरबायदि आखलावलाय सोर हिनजाव थानो हानो सोर हिनजावा बेजों रायजो जानो लुगैनो जागोन दे आफा बांद्राय बिदि बुंनांला नै बे थफेरा मा रुजु रुमु रायजो जासिगोन दे जि जाबायसै आरो बांद्राय जेबो होनलायलायनांला दिनै हाबानिबो सम नालाय गाबोन समफोर आलासिफोर थांजोबबा मानसिफोर जोबजोबबा मोजां रायलाय होनलाय थाफिनबानो जाबाय जेबो होननांला रावबो ओइ रागा जोंनांला दे एबार हिनजाव गोदाना खारखुमाला नायनोसै सानबेसे थायो बिहामजो दे मोजाङै उन्दुदो बादालि दे बांद्राय सानबाय थानांला उन्दुदो दे जानांगौआ जागोन दे माबा मोनसे गाबोन समफोर मोजाङै थाबानो जाबाय जोंबो थांनोसै ओइ थफिराम बोरै हिनजाव गोदाना नै हिनजाव गोदाना ओइ बादालि मानो खारनांगौ जाखो नोंलाय खारनाङाहाय मा थफिरामा आंगाबाबो मोजांसो मानसिया अबेसे आंगा मानसिफोरजों रायजो जानो बायो आरोना अब्लाबो बे थफिरामा बेलेग आंगा आरोना मालायफोरनि आंगाफोर बायदि आंगा नङा मोजां आंगासो आयै थौदो थांनोसै मा सारि फानलाबायना थाखो नोंलाय दख'नाया गाज्रि जानायाबो ओंख्रि भाजियानो गोलैसिननानै नैबेखौसो फानना लानांबाय सारि नङा बियो मेरायलाबायना मारैबा गानबाय आरो आं ओंखाम ओंख्रि जाबायबा नोंसोर जाया जाबाय मेरला जागासिनो दं रंजागासिनो दं मेथाइ खनना गारमेन्ट सालायबाय आंना थु न'आव थांनोसै बाप्पा दानो थाङो नामाब्रा हरसे था हरसे थाया दे थांनोसै अगालि थुदो दे आंबो थांनोसै थु सफिराम मोजाङै रायलायफिननानै मोजाङै थालायबानो जाबाय दे आं थांनोसै ओइ बादालि आंखौ निमाहा होदोलै आंनिफ्राय जाम्बा जाम्था जाला मानसिया नों जाम्बा मानसि जेब्लाबो जाम्बायैनो थागोन बाप्पा बिदि दा बुंब्रा आच्छा दे नों उन्दुदो दे आं आलासिफोरजों एसे थाहैथ'नोसै दे गुड नाइट थामिस थफिराम नोंखौ आं सानसे बेलासे गारनानै थांफिनगोन बियो आंनि सायावनो आंजों लोगोसे समायखिरा लानाय नों बायदि जाम्बा हौवाखौ नाङा आंनो आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों बेफोरबायदि गाख्र'लाबाय थानो गाज्रि खोनायो आफा बिराद गाज्रि खोनायो आइला बेवहायनो सख'सिगोन नामाब्रा आफा अमा राजाया गोबागासिनोसो माथो अमा राजा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोन नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन बाय गुड नाइट